खुलुमबाय बयनिसिमबो। जोंनि दावरायझार इक' टुरिजाम ससाइटि बगामाथि लावखार ओंखाम जानाय जायगानिफ्राय जोङो 2024 मायथाइ जोंहा तामुलपुर जिल्ला आयेन आफादनिफ्राय जिथु मोननैसो SOP जोंनिसिम दैथायहरनाय लेखायै जों दिनै जोंनि दावरायझार इक' टुरिजाम ससाइटि बगामाथि लोगोसे जोंनि नालापारा रेन्जनि रेन्जार सार बिथां आरो तामुलपुर रेन्जनि रेन्जार सार बिथां लोगोसे जोंनि सुवागपुर आउटपस्टनि IC सार बिथां दङ आरो तामुलपुर सार्कल अफिसार बायदेव बिथाङाबो जोंजों एखेलोगो दिनै थानानै जिहेथु देग्लायनि लावखार ओंखाम जानाय बिथांमोननिसिम रायजोफोरनिसिम SOP जोङो फोसावनो सानदों। जे नंगौ जोङो दिनैल' नङा, दिनैनिफ्राय गोबां बोसोर सिगांनिफ्रायनो जोङो नैबे बगामाथियाव लावखार ओंखाम जानाय जायगाखौ फोसाबगासिनो दङ। लोगोसे गोबां जायगानिफ्रायबो बेहाय लावखार ओंखाम जानो फैनाय जोङो नुनो मोनदों। आरो बेयाव जोङो जोंनि ससाइटिया गोबां रोखोमनि जेरैबायदि नांगौ हेफाजाब नांगौ जों बेफोरबायदिनो हेफाजाब होबोदों। लोगोसे जोंखौबो प्रखाखन आरो जोंनि आयेन आफादनिफ्राय गोबां रोखोमनि थोजासे जोंनो मदद होबोदों। आरो जोंनि जिहेथु फोसावगिरि निउस बिथांमोनाबो जिहेथु गोबां रोखोमनि जोंखौ हेफाजाब खालामबोदों। दा बेयावनो जोङो मोननैसो SOPयानो जाहैबाय जिहेथु दावरायझार लावखार ओंखाम जानाय जायगाया नैबे मोनसे फरेस्ट एरिया, बेखायनो जिब जुनारनि थांलाय फैलाय होंगो दोंगो सम सम जायो। ओंखायनो बेखौ नोजोर होनानै जिहेथु जोङो नैबेयाव प्लास्टिक बाहायनायखौ जोङो बन्द' खालामदों। प्लास्टिक बाहायनायनिफ्राय गोजान जानांगौ आरो जेब्लायबो डास्टबिनखौ बाहायनांगौ, जेराव मेराव प्लास्टिकखौ गारनो मोना। लोगोसे जौ सेरेब बिदि लोंनो मोननाय नङा, बेयाव लोंनायखौ जोङो होबथानाय जादों। आरो जायफोरो लावखार ओंखाम जानो फैनाय समाव बायदि रोखोमनि गिदिर गिदिर दामग्रा आइजें लाबोयो, जों बेफोरखौ जोङो बन्द' खालामनाय जादों, जाहाथे बेयाव साउन्ड पलुसन जाया। आरो रंजानाय बाजानायनि थाखाय जोङो बिथांमोनखौ साउन्डखौ जाहाथे लासै दामनानै रंजायो, नाथाय भाइब्रेसन जाया खालामा, जों बेखौ जोङो बयखौबो खावलायदों। आरो बेयाव गासैबो बिथिङाव जोङो ससाइटिनि गाइडलाइन जोङो होना दोनदों। बे गाइडलाइनफोरखौ जाहाथे बयबो बाहायो। बेनिफ्राय बेयाव जोङो मोनफ्रोमबो बिथिङाव जेरैबायदि हाग्रायाव जोङो थांनायखौ जोंनि ससाइटिनि पारमिसन नङाब्ला जोङो बन्द' खालामदों थांनायखौ। आरो बेयाव दैयाव जानला मानला गेलेनायखौ जोङो बन्द' खालामदों। बिदिनो गोबां रोखोमनि SOP दङ। लोगोसे बेयाव लावखार जानाय ओंखाम समा जाहैबाय फुंनि 9 बाजिनिफ्राय मोनानि 4 बाजिसिम होनाय जादों। जोंनि आयेन प्रखाखन बिभाग आरो जोंनि ससाइटिनिफ्राय जोङो रुल एन्ड रेगुलेसन जों बानायना होदों, जाहाथे मोनफ्रोमबो जोंनि रुल एन्ड रेगुलेसन SOPफोरखौ रायजो राजा बिथांमोना फालियो। फालिनानै जाहाथे फैनानै बयबो बिजि फिसा फेमिलि लानानै गोदान बोसोरनि बा मोनफ्रोमबो समाव फैनानै रंजाफैनो हायो, जों बयखौबो खावलायदों। आरो जोङो फैबाय थानाय गोदान बोसोरा जाहाथे बयनिसिमबो मोजां मोजां थाङो, जों बयनिसिमबो जोङो मिजिंथिनानै जोङो बयखौबो गोदान बोसोरनि खावलायबाय आरो जों बयखौबो बरायबाय। लोगोसे जोङो प्रखाखन आरो ससाइटिनिफ्राय जेसेबां नांगौ जोङो बयखौबो मदद होलांगोन होननानै जोङो दिनै नोंथांमोननि सेराव जोङो फोसावदों। যিটো নিৰ্দেশনা মৰ্মে বগামাটি বনভোজস্থলীত কেইটামান SOP দিয়া হৈছে, সেই SOP দ্বাৰাই আপোনালোকক আমি বিনম্ৰভাৱে অনুৰোধ জনাব বিচাৰিছোঁ যে বগামাটি বনভোজস্থলীত বনভোজ খোৱাৰ সময় ৰাতিপুৱা 9টা বজাৰ পৰা আবেলি 4টা বজালৈকে সীমা বান্ধি দিয়া হৈছে। সেয়া আপোনালোকক সময় লক্ষ্য ৰখাৰ কাৰণে অনুৰোধ জনাইছোঁ। লগতে বনভোজকাৰীত কোনো ধৰণৰ আপোনালোকে প্লাষ্টিক য'তে ত'তে নেপেলাব। প্লাষ্টিক ব্যৱহাৰ কৰাৰ বন্ধ কৰি দিয়া হৈছে। লগতে সুৰাপান কৰাৰ পৰা আঁতৰি থাকিব লাগিব, কিয়নো সুৰাপান বিক্ৰী আৰু খোৱা বন্ধ কৰি দিয়া হৈছে। লগতে। কোনো ধৰণৰ ভাইব্ৰেশ্যন, চাউণ্ড ভাইব্ৰেশ্যন আপোনালোকে কৰিব নোৱাৰিব। বগামাটি বনভোজস্থলীত আপোনালোকে কোনো ধৰণৰ চাউণ্ড পলিউশ্যন কৰিব নোৱাৰিব। সেয়ে আপোনালোকক আমি জিলা প্ৰশাসন বিভাগৰ পৰা আৰু আমাৰ ছ'চাইটিৰ পৰা আপোনালোকক বিনম্ৰভাৱে অনুৰোধ জনাইছো। শ্ৰদ্ধাৰ বগামাটি বনভোজস্থলীত বনভোজ খাবলৈ অহা সকলো বনভোজকাৰীক আমি শ্ৰদ্ধাৰে আহ্বান জনাইছো, যাতে নেকি আমাৰ তামোলপুৰ জিলা প্ৰশাসন বিভাগৰ যিখিনি নিয়মাৱলী আপোনালোক দিয়া হৈছে, সেই নিয়মাৱলী আপোনালোকক পালন কৰাৰ কাৰণে আমি অনুৰোধ জনাইছো। ধন্যবাদ।